बन्द'आथ' जोंबो मोनथियामोन आंहाथ' ओंखाम ओंख्रियाबो संफैबायमोन हटेलाव दा औ ओंखाम ओंख्रियाबो संबाय दा एसे लस जानाय जाहैबाय आरो आंहा उफाय गैया माथो खालामनो बयबो मानिथारबायबा मानिनांबाय आंबो बेनो हटेल होयोमोन आब'आ ना हटेल होयोनि बेसेबांसो लस जागोन दिनै ओरैनो संग्रोबाय होननानै माने फुंनिफ्रायनो बादा माबाखौ मोनथियोबालाय सङाबा मोनथियाखैमोन आरो मोनथियाखैमोन आङो ओमफ्राय आंहाथ' फुङावनो फैयोना फुङाव फैनानै संफैबाय दा एसे बिदिनो 1000-1500 थांगोन आरो जोंनाथ' बेदर सेरथाम सङो 900 थाखा बिदिनो माइरंफ्राबो आजिखालि दामजों अरजाला माथो खालामनो मानिलायनांगौ जाहैबाय गावजों गाव बन्द'आथ' ओरैनो जेनेबा बन्द' होनानै मिडियाव होखाबाय नालाय दा गारि दखान बन्द'आनो जाबाय मानिलायबाय गारि सालायो नामा आदाबो गारियाथ' जों गारि ड्राइभार अबे लाइनाव खारो नोङो दा आङो जेनेबा सान्तिपुर टु क'क्राझार खारो विंगार सानसेनि खामायनाया बन्द' जासिगोन दिनै माथो होनबावनो जेनेबा बन्द' फोसावबाय लसआनो जाबाय जोंहा एसेबाबो थाइसे थाइनैबाबो हाबोमोन ओमफ्राय दा बन्द'नि थाखाय दिनै हानाय जाबाय आरो दखानखौबो जथेस्थ' बन्द' खालामनायखौ नुनो मोन्दों मा बुङो दखानाबो बिदिनो बन्द' होबाय नालाय दा दखानदारफ्रा मानिलायबाय दा मथा मथि बन्द'आनो बानायजोब्बाय खिन्थु माखासे गारिफोरखौ थांलाय फैलायखौ दासिम नुबाय थादों बेखौथ' सानदों जोंबो दा माने बन्द'आ होबाय माल गारि बायदिसिना खारनाय नुदों दा बेखौनो जोंबो एसे कनफिउस जादों गोनो गोथो बन्द'आ मा रोखोम मा बिदि जादों दा सोरबा विंगाराबो खारदों हनै गंफा गंनै ओमफ्राय दा बिनि थाखायनो जोंबो खारनांगौ ना मानांगौ जागासिनो दं आरो दंमार नामा बन्द'आथ' बन्द' जोंथ' मैया खोनानाय जायाखै नै दहाय फुङावसो माने बुंफैदों आरो बन्द' खालामनांगौ होननानै मा दखान आदाना दाथ' जों ओरैनो टायार दखान आरो बिदिनो पार्टस फानो एसे दिनैथ' बन्द'आ जाथारोबाथ' फाननो मोननाय नंला लाब जागोन ना लस जागोन बेथ' पाब्लिकनि जोबोद खहा सिगांनिफ्रायनो बन्द' जाबाय थायोमोन दा बन्द' जायैया सिगांनि समाव दा बन्द' जायैया बुहुद गोबावसै दा नै दिनै बन्द' जादों आरो बेनि थाखायनो जोंबो बुहुद बबाव थागोन बबाव मागोन मोन्दों दखानदार हिसाबै आरो दखान होआबानो जेबो राहा गैया नालाय नोंथांमोनखौ दखान मोखाङाव जिरायनानै थानायखौ नुनो मोन्दों जों उफाय गैया माने न'आवबो थानो सुखुवा जोङो बायहेरायाव थाबाय थाग्रा दखानावनो ओंखायनो जों दखानाव जिरायदों आरो मा खावलायहरनो सानो बन्द' खालामग्रा बिथांमोनखौ बन्द' खालामो गोदोनिफ्रायनो बन्द' जायो जोंथ' जेबो मोजांखौनो फिथाइ थायनायखौ नुवा माथो दा ओंखायनो जों लुबैयो आरो मावोबा मोजां मावनांगौ हारिनि थाखाय माबा मोनसे लाब बेनिफिट जानाय बायदि आरो खिन्थु पाब्लिकफ्रा बिनि गेजेरजोंनो बिराद खस्थ' मोन्दों खस्थ' मोनो दा हान्था मेला थांलाय फैलाय गासिबो बन्द' जानानै दङ आरो दखान जेबो गैया पाब्लिकफ्रा फैयो बिदि मैगं थाइगं लांनो ओरैनो गिदिंनानै थांफिनो आरो जोङो गुबुन समावनो नुनो मोनो गोबां मैगं थाइगंफोरा क'क्राझार बंग'लियाव जिथुनाखि मैगं थाइगंफोर थाङो बेयो गासिबो नैबे जोंनि साहा ओनसोल सान्तिपुर साइडनिफ्राय थांनाय नुयो दा बे बुस्थुआथ' बन्द' जायोबा बेफोरथ' नै खायसे बायनानै लानाय दङ आरो न'निफ्राय दिरुननोथ' गोबां खस्थ'खा दा खायसे बेफार आजार दङ आरो बिदिनो बङाइगाव क'क्राझार लाङो बेफोरबायदि मेच जायो आरो আজিৰ বন্ধটো এনেকুৱা আমিও যোৱাকালিতো গমেই পোৱা নাছিলোঁ আজি ৰাতিপুৱা যেতিয়া দোকান খুলিব আহিছোঁ তেতিয়া বনচুৰ বন্ধ বুলি শুনা পাইছোঁ শুনা পাওঁতে সকলো মিলি বন্ধটো এতিয়া মানিব লাগিব সেইমতে আমি দোকানটো খোলা নাই আজি বন্ধ মানিছোঁ বনচুৰ কিন্তু আমাৰ বিশেষকৈ হোটেলত প্ৰভাৱ বেছি পৰিছে হোটেলৰ বস্তুবিলাক খাৰাপ হৈ যায় এই বন্ধটো যদি আমি যোৱাকালি শুনিব পাৰিলে মানুহবিলাকৰ হোটেলবিলাকৰ অলপ ভাল হ'ল হয় এনে কিছুমান দোকানৰ লছ হৈ যায় কাঁচা সামগ্ৰী থাকে সেইটোৱে আৰু বুলি ভাবোঁ আৰু বন্ধটো এতিয়া মানিবই লাগিব বন্ধ দিছে যিহেতু আগৰ সময়ত কিন্তু বহুত বন্ধ ঘোষণা কৰাৰ পিছত বহুত পিছ পৰি থকা গৈছিল আমাৰ যিটো উন্নয়নৰ ফিল্ডত গ্ৰাউণ্ডত তো আকৌ যদি তেনেকুৱা বন্ধ হৈ থাকে তো বিজনেছ পাৰপাছত কেনেকৈ হ'ব বুলি ভাবে নহয় বন্ধ একচুৱেলি বন্ধত কোনো কাৰো লাভ নাই অঞ্চলটো আমাৰ বেয়াহে হয় মই আজিৰ পৰা 10 বছৰ আগত মই ইউপি বিহাৰ উৰিষ্যা হায়দৰাবাদ মই ঘূৰিছোঁ বহুত ঠাইত ঘূৰিছোঁ দিল্লী তাত মই এদিনো বন্ধ পোৱা নাই বন্ধই নাই আমাৰ এই অঞ্চলত বেছি বন্ধ হয়
বন্ধতনো চৰকাৰৰ কি লোকচান হ'ব পাব্লিকৰে লোকচান হ'ব আমাৰ BTC ৰাইজৰে লোকচান হ'ব এই বন্ধৰ কাৰণে চৰকাৰৰ একো নহয় 3 মাহ লকডাউন বন্ধ দিছে একো চৰকাৰৰ নহয় যেহেতু এই এদিনত চৰকাৰৰ একো হানি নহয় হানি হ'ব আমাৰ পাব্লিকৰে যিমান আছে ইয়াত গৰীব দুখীয়া মানুহ সিহঁতৰে লছ হ'ব তো কি আহ্বান জনাব আপুনি বন্ধ যিসকলে বন্ধ ঘোষণা কৰিছে তেওঁলোকক কি আহ্বান জনাব যিসকলে এতিয়া বন্ধ ঘোষণা কৰিছে কিহৰ কাৰণে বন্ধ ঘোষণা কৰিছে এইটো মই অৱশ্যে ভালকৈ নাজানো সিহঁতে যি বন্ধ কৰি কিনে নিজৰ স্বাৰ্থ পূৰণ কৰিবৰ কাৰণে খুজিছে যেহেতু সিহঁতে যি কাৰণে বন্ধ কৰিছে সিহঁতৰো কাম হওক আমাৰ বনচুৰো কাম হওক তাহাৰ বন্ধৰ কাৰণে যদি এদিন বন্ধ হোৱাৰ কাৰণে তাহাৰ যদি কাম হয় এইটো একদম আমি উজ্জ্বল কামনা কৰোঁ কিন্তু পাব্লিকৰ লছ হ'ব নালাগে পাব্লিকৰতো লছ এনে হৈ গ'ল এদিন বনচুৰ কাৰণে আমি সকলোৱে মিলি বন্ধ কৰিছোঁ বনচুক এখন সহায় কৰা মতন হৈছে এইটোৱে মই জানো আৰু